नंगौ जों मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टनि समाव बिल मोननांगौनि आसायाव जोङो खुद्रि सानदोंमोन। हाग्रामा महिलारि सारा बुंदों थांनाय सरकारनि समाव सोरबाया जोंखौ अयनाय खालामदोंमोनब्लाबो जोङो अयनायनि बदले जों गुबुनखौ अयनाय खालामनो नाङा होनना बुंदों। रावबो थिखादारखौ जोङो नासया, बेयो सिस्टेमाव थांगोन। पार्टिनि लेभेलजोंनो पार्टिनि डिसिजनजोंनो जों खामानि मावलांगोन। गुबुना जोंखौ अयनाय खालामदोंब्लाबो आलाय आथानि खालामदोंब्लाबो जोंनि BPF गभर्नमेन्टआ आलाय आथानि खालामनाङा, गुबुनखौ अयनाय खालामनो नाङा होननाय बायदि जादों हाग्रामा महिलारिनि बुंनाया। नोंथांनि सोंनायाव आङो बेखौनो फिननाय होनांगोन। नंगौ आं सासे सादारन फिसा थिखादार आरो मोनसे कन्ट्रेक्टर एस'सिएशननि सायख'जानाय हिसाबै सासे गाहाय नेहाथारि। नंगौ जों मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टनि समाव बिल मोननांगौनि आसायाव जोङो खुद्रि सानदोंमोन। बे गिदिर आन्दलन नङा, जोंनो बिल होनांगौ होननासो जोङो प्रमद बर' बिथांनो जोंनि दुखुखौ जों फोरमायदोंमोन। बेबायदि लेखायैनो दिनै गोबाङा बिल मोनैनि थाखाय कर्टनि साहारा लानानै गोबाङा बिलखौ मोननो हादों। कर्टआ होनांगौ होननानै जा नटिस हरदों बेबायदिनो गोबाङा मोनदों, बेखौ जोङो गनायनांगोन। दा बै गोदान गभर्नमेन्टआव नोंथाङा सोंनाय बायदि थिखादारनि बा आंनि बिबाना मा जागोन बेखौ सोंनाय बायदि आं बेखौनो बुंगोन। गिबियावनो आं बेखौनो बुंग्रोनांगोन, हाग्रामा महिलारि सारा बुंदों थांनाय सरकारनि समाव सोरबाया जोंखौ अयनाय खालामदोंमोनब्लाबो जोङो अयनायनि बदले जों गुबुनखौ अयनाय खालामनो नाङा होनना बुंदों। गुबुना जोंखौ नासयदोंमोनब्लाबो जोङो रावखौबो नासयनो नाङा। जों गोजोन खुसियै जोङो सरकार सालायलांगोन आरो जों खामानि मावलांगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंदों। बेबायदिनो आंनि फिननायाबो बेनो जागोन। नोंथांनि सोंनायाव जोङो रावबो थिखादारखौ जोङो नासया, बेयो सिस्टेमाव थांगोन। पार्टिनि लेभेलजोंनो पार्टिनि डिसिजनजोंनो जों खामानि मावलांगोन। बबेबा मोनसे खामानि होनांगौब्ला, बबेबा मोनसे स्किम सेलेक्सन खालामनांगौबा ब्लक कमिटिया निस्सय नायगोन, लिरनानै हरगोन आरो MCLA थानायफ्रा MCLA बिथांमोनानो लिस्ट खालामनानै गावनि मानसिखौ प्रायरिटि होलांगोन, बेखौ आंहा फोथायनाय दङ। बेनिखायनो दिनै जायफोर थिखा मावबाय, जायफोर पेन्डिं फिल्ड दङ, बेखौ माला सारा डिसिसन लानानै ब्लकआव प्राइमारियाव MCLA फोरखौ EM फोरखौ मोनसे निर्देश हरगोन। निर्देशआ बेबायदि जागोन निस्सय जे गुबुना जोंखौ अयनाय खालामदोंब्लाबो आलाय आथानि खालामदोंब्लाबो जोंनि BPF गभर्नमेन्टआ आलाय आथानि खालामनाङा, गुबुनखौ अयनाय खालामनो नाङा होननाय बायदि जादों हाग्रामा महिलारिनि बुंनाया। बेबायदिनो जों सिस्टेमाव थांगोन। दा दिनै जोंहा बिल मोननांगौनि जुरिजेनबाय, बेयावहाय निस्सय सिस्टेमाव थांगोन। सोर खस्थ' खालामदों, सोर बा बोसोर नेनानै थाखो, सोर पार्टिनि जानायनि नांख्रुबखो, बिथांमोना निस्सय प्रथम प्रायरिटिखौ ब्लकनि दैदेनगिरिफोरनिफ्राय मोनगोन, MCLA बिथांमोननिफ्राय मोनगोन होननानै जोङो आसा खालामो। आरो बिथांमोननि लिरनाय रिकमेन्डेसननि गेजेरजोंनो गासैबो सिस्टेमाव खामानिया जालांगोन होननानै आङो फोथायनाय दङ। आंनिफ्राय आरो आं गोबां बुंनो सानाखै। जों सिस्टेमाव थांगोन, जों रावखौबो अयनाय खालामा। राजनीतिनि खोथाया थांबाय, जोबलांबाय। जोंनि गेजेरजों, जोंनि सरकार सालायनायनि गेजेरजों गुबुना जेन अयनाय जानाङा, खैफोदाव गोग्लैनाङा, आं दिनै बेखौसो बुंगोन। थेंक इउ। बेखौ हाइ प्रफाइला पार्टियाव डिसिसन लागोन। आरो मोननांगौआथ' गोजाम बिला गोदोनिफ्राय मोननांगौखा। नों आसामावबो गोजाम बिला मोनो, नङा होमबा? दाबो नैयावबो गोजाम बिलानो मोनलांगोन। बिथांमोननियाबो सिस्टेमाव थांगोन। दा मानगोनां प्रमद बर' बिथांनि समावसो एसे सोरनिबा थुज्लायनाय, सोरनिबा बुंज्लायनायावसो बिथांमोनहा गोजाम बिलखौ होआ आरो होनो हानाय नङा होनना गावसोरसो मोनसे माबायाव सिस्टेमाव लानानै फैदोंमोन। दा हाग्रामा महिलारि सारा बुंखादों गुबुना जोंखौ इनाय अनागारि खालामदोंब्ला जों खालामनाङा होनना बुंनायावनो जाजोब्बाय खोथाया, नङा होमबा? फंसे खोथानो बुंदों, गुबुना जोंखौ अयनाय खालामदोंब्ला जोंनि मानसिया दा खालाम। एसेबां मोजां खोथादों हाग्रामा महिलारि सारा बुंदों, मिथिबाय? बेयावनो जाजोबलाय। माथ्र सम दङ, सिस्टेमाव थांगोन। बे सिस्टेमखौ पार्टिनि लाइनजोंनो सिस्टेम खालामगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। बिथांमोनाबो दा हाग्रामा महिलारि सारिखौ खावलायदों गोजाम बिलखौ फार्स्ट प्रायरिटि होग्रोनांगौ। बे
मास बे जाथारगोन बेनो जाथारगोन गोजाम बिल गासिबो सारा फोजोबगोन जास्ट माने ओइ पार्टिजों रिकमेन्डेसन लानानै ब्लकनिफ्राय एमसिएलनिफ्राय लानानै सारनो जमा होयोब्लानो गासिबो सिस्टेमाव जालांगोन होनना आंहा फोथायनाय दङ।